फिसाफोरखौबो खनसेल' गिदिंसैनो आथिंजोंसो खारनो होगोन ना? गाव गोसोबायदि होन्दों ना माबोरै होन्दों खारनाया आसोलाव जुथाजोंबो खारनो हागोन गथा भाई लगाओ पुलिस आर्मी लानांगौ कमान्ड' आच्छा नोंसोर खारनाय प्रेक्टिसखौ मा दोनथ'बाय नामा? खारनाय स्टाइला नोंसोर हायो आब' फिल्डआव फै आं दंफैयो फिल्डआव ले हाखाया मिनिमाम जादों दे गानाया खिन्थु एसे बुरजा जादों नांदों निटसो बारदों dia advance kamu nih barunya kaki naंगौ terus naंगौमोन baru जानो 12 फुट जानो 10 दे हाल्ला नाङालै सिंखौ बारना हो रंजा गानाया रंजालांबाय स्पिड बाराय आथिंखौ गोजौ थिखांनो हागोन हाला नों खारखा जेसे हायो स्पिड खार ओमफ्राय गोजौ थिखां आथिंखौ माने मन कम्पिउटार जाखाया दं 46 होगोन आं नोंनो बेलाय बिसिना दहायबा मायाव बारानो